गाहे तव जय गाथा। जोबोद गोजोननाय थाबाय। हेल' रायजोफोर, नोंथांमोनखौ आंनि आयना बर' गोबोरखि मोखां चेनेलफोरखौबो ओमफ्राय दायो जोङो भिलेज लिग ट्रफि टुर्नामेन्ट नायनो नागिरदों आरो ना, गामियारि जोलुर बादायलायनाय पाटगाव दख'राजों खुंजानाय। लोगोआलाय नै मबाइल गाखोद' नै गाखोद' लागाव बल खेलायाव दै नांगौ जेबो नङा, लागाव गाखो। बल खेला नायनायाव इन्टारेस्ट लानांगौ नङा, उन्दैफोरखौबो लांफानांगौलै एसे गरम जाथों रोंनायनि। नै लाइन दङ, नायजाबजोबदो। गाखोद' एसे थांग्रासो गैया, हनै फैबावबाय। वाव थांसैलै। बल नायसै रायजोफोर, नै बेबो जोंनि गामिनि आरोना। भारा लाना होबाय आं बिसोरनो भारा। औ दे लाना फै, गारिया मोजाङै फन हरनायबा। दा थांसै ओमफ्राय हनै आवगायलायजोब्बाय। थु खर' सालायना हो। 100 होलै 100आव। नै जोंना गामि दरसेनो हाला ओंखारखायो नै। आवगायलांबावबाय गंबा। वाइड एंगेल गोनां बायदि नुलायबावदों मबाइलाबो। फाग्लासो वाइड एंगेलसो जागोन नामा खोरा? मा लाखिखो? नै गारि गंनैया आदार नांगौदां, गंथाम थांबाय। दा फाइनालि रायजोफोर लकेसनाव सफैबाय आरो ना, पाटगाव फोथाराव। ओमफ्राय दायो मोसानाय जागासिनो नै उन्दैफोरनि। गाहाय नेहाथारि सारबिजिरगिरि बसुमतारी सारखौ बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायदों। बावबाय आरो बे समाव अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मांगे। गाहे तव जय गाथा। जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता। समाव दिनैनि जेनाखि खेला बेखौ जोबोद गोजोननाय थाबाय सारनिसिम। दा बे समाव आङो सारमोनखौ गावबागाव मासियाव खेला जागायजेननाय खेलाखौ मोजां दैदेननो थाखाय बे समाव रेफ्रि बिथांमोनखौ खावलायबाय। दा बे समाव जोंहा आद्रा थांलांनाय जेनाखि आलासि बिथांमोननि जेनाखि सिनायथि, बे सिनायथि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आङो दखर आफादनि लोगो मोनो मोनो
आफादनि थुनलाइ नेहाथारि मानगोनां हिमन्त बसुमतारी मानगोनां बिथांखौबो बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय। गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बे समाव बरायनो थाखाय गुरै खावलायदों। बे समाव खुंफुं आफादनिफ्राय बरायनो थाखाय गुरै खावलायदों। बे समाव आं सिनायथि होनो सिगांदों पार्कआव हालामनिनो सासे समाज सिबियारि बिस्ति मोसाहारि मानगोनां बिदा गेदेरखौ बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। बे समाव आङो सिनायथि होनो सिगांदों पार्कआव दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगो आफादगिरि मानगोनां रतन हाज'वारि मानगोनां बिथांखौबो बे समाव सिनायथि लानो सिगांदों। चन्द्र खाख्लारि मानगोनां आयंखौ बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायदों। मोनसे समनि गोख्रों दैदेनगिरि बारग' लोगो आफादगिरि बिथाङा जिल्ला बे समाव सिनायथि लानो सिगांदों पार्कआव ओनसोलनिनो सासे गागि समाज सिबियारि अबिनाश दायो गोमो हान्जाया गोथां हान्जाखौ से गलाव फेजेननो हाबाय। दायो हाफ टाइम जाखांबाय आरो दा नैबे गोमो गाननाय हान्जायानो जाहैबाय आमलायगुरि एफसि ओमफ्राय बै गोथां गाननाय हान्जायानो जाहैबाय सा सनापुर आरो सानजा सनापुर आरोना बिस्रा गामि दरनैजों माने मानसिया अबेबा गामियाव सानै साथामल' जायो नालाय ओमफ्राय बेखौनो मिलायनानै गामि दरनैजों खालामनानै होनाय जादों आरो ओमफ्राय जाय गामि दरसेनो जोनो हाग्राया बे बिथांमोना गामि दरसेनो जोबाय आरोना बयनिबो गावबुरानि डिसिसन बादियै पाटगाव दख'रा एबसुनि बानजायनायाव ब्रैथि जोलुर बादायलायनाय हाबाफारिया दायो खुंफुंजागासिनो दङ। दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरोना नै दायो खेलाया जागासिनो ओमफ्राय दायो गोमो हान्जाया से गलाव आवगायनानै दङ। हाफ स्पेन जोब्बाय। हाफ स्पेननि उनाव से गलखौ जोसननो हादों आरोना नैबे गोमो हान्जाया। बे गोमो हान्जायानो जाहैबाय आमलायगुरि। गोमो हान्जाया 2 गलाव सोबाय बे गोथां हान्जाखौ आरोना। बे गोथां हान्जायानो जाहैबाय सा सनापुर आरो सानजा सनापुरजों गामि दरनैजों मोनसे टिम आरो ओमफ्राय नैबे गोमो हान्जायानो जाहैबाय गामि दरसेनो जोनाय आरोना। दायो नै आघात जाबाय गोमो हान्जानिया। फाइनालि गेमाबो जोब्बाय आरोना। गोमो हान्जाया 2 गल आवगायनानै देरहाबाय आरो गोथां हान्जाया 2 गल जेननो गोनां जाबाय आरोना। गोथांनिफ्राय जोब्बाय मामराय जरबोदों नै फाइनालि बल खेला नायफैदोंमोन आरो दा जोब्बाय आरोना। दे थांनोसै आरोना रायजोफोर जोब्बाय। ओरै दखान दं नै खाथियावनो गोसोबायदि मा जानो नङा जायाखै जेबो जाया थाखा फैसा गैयाना जोंहा आइयो सेसलै नै दखाना खाथियावनो बिराद गावदां मैसो गारामा सावदों नै बाजिमोन आबौमोन आनैमोना गोसोबायदि बेयावनो बायो आरो जा दा बल खेलाया जोब्बाय आरोना थांसै नै सोरबा बायदों जादों आरोना।